खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर जों दायो अरहननि बार्थडेआव थांगोन। आंनि आब'नि फिसाजोनि फिसाला जागोन आरो आंनि फिसौ जागोन। थ' जोङो बे बार्थडेआव थांनो नागिरदों। थुदो बिदिब्ला जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो बार्थडे बयनि नै दाउ पिन्जिरा दे समायनाथार दाउआ। अमाजों आलु ओमफ्राय नैबेथिं लकेल दाउ आलु बे निरामिस आलु सयाबिन मुला गाजर फुलकबि लेस्राबो होदोंना बेयाव अलकबि ओमफ्राय बेयो सबाय ओमफ्राय खुमब्रा खारै बार्थडे बय नै अरहन आबा नों खै बोसोर जाखो आबा खै बोसोर जाखो 3 बोसोर जाबाय दिनै नोंनि मा हेपि बार्थडे ओमफ्राय नोंनो माखौ गिफ्ट होदो बेखौ मा बाबाया नोंनो बेखौ दाउ मानैखौ गिफ्ट होदोरा नों गाहाम मोनदो हा नों गाहाम मोनदो आबा जाबाय दे फुजा होनाय जायोखाय नै गथ'फोरा कक गेलेदो नोंसोर मा खेला गेलेनायखौ नायबाय थादों बे बार्थडे बयनि बिब' मा नाम नोंनिया हा मिलि मुसाहारि मा क्लासाव फरायो नोंनिया मा मुं पंकित मा लिरो हा पंकिराज बर' आरो नोंनिया मा नाम मोजां बुं अरहन बर' ना मुसाहारि मा आरो मुसाहारि हा बुंनाय मुसाहारि बुंनाय बार्थडेनि नै बिफाया फुजा होगासिनो दं फुजा बावबाय थादों फिसालानि बोसोरथाम जानायनि दिनै 3 बोसोर पुरा जाबाय फुजा होगासिनो दं जाबाय बावनाया बे बार्थडे बयनि बिमा बिमायाबो मिनिदोसो बे बार्थडे बयनि बिबै बार्थडे बयनि बिबौ आंनि बिहाव जायो आफा दिनै फिसौलानि खै बोसोरनि बार्थडे बावदों नोंसा 3 बोसोर ना
3 बोसोरनि दे फिसौआ देरनायखाय मोजां मोनदोरा दे बिबैयालाय ओंखाम संग्रायाव मा संदों नायनि लोगोफोर नै बेयावबो फुजा खालामदों बे मा संदों बेयावहाय बिहावा एसे असुख जाबाय थायो नालाय बिनि थाखाय बिहावनि थाखाय एक्सट्रा संदों आरो मस्ला मस्लि होआखै दे दा आइटेमा बिथिं मोनसे दंबावो लोगोफोर नैया ना संनानै दोनखाबाय संनाय खुरनाया बिथिं रेडि जागासिनो बेनिफ्राय नै बिथिं बावनायाबो जागासिनो सोलिगासिनो दा केक हासिगोन लोगोफोर मोनजासिगोन जोंहा नै केक हानो थाखाय रेडि जाबाय Ada apa nembu nonga? Mimi. Ăn bữa đâu mà mình ăn bữa đâu rồi. Mình đi đâu ăn đâu bà. Đó. Birthday to you or home. Orang ni happy birthday. Dania mau naik sini ya. Mai ni kau tu asik tak? Mai tu weh. Jadi baban tu asik. Birthday boy ya, nih लोगोफोरा बिमाय बिदा लोगोफोरा एकदम फुना जोबबाय खावलायाव अरन केक हाबाय आबा गाहाम मोनदोंना नों केक हाना अ दे नै बार्थडेनि आलासिफोरालाय हाय नोलाय दे गोजोन्थों सिख्ला मानसि बिराद लाजियो आं र' मोखांखौ खिन्थानानै दे लोगोफोर
Adik Zaina. Oh, birthday boy ni Giva. Orhan. Nih, birthday boy ni Bima apa nih Giva. Badminton, ada nih daun mana nih? Das sumai nak. Das sumai nak. Boleh? Neng malah beda orang ne? Belai nih malai. Gejang betul gejang dena legeper. Nih. Orangnya yang. Belai nih. Beg gidir ni munga priti. Mbrai undu ini munga. Re apa mini? Ayo, hai. Boli rasa malai orangnya. Kerem bot kifla betul. Haya za mojang mende. Ekdom chana lakadeng malai. Boleh kau ya? Lain bene de kerem bot kene. Haya. Dah ya. Mana kerem bot tu mana ni? Ca kusi gelegasin do observa. Ya. Kau betul. Bang, apa? Madi mende? Nih baby man lah pernah ada bayi kan bagus lah tuh. Lainnya kaji ada. Jika bawa coba itu kan, kayak kan lagi numpuk sih. Deh, sekarang. Madi nang deneng birthday sana fai nane. Birthday kena sakit nama nane. Ini birthday apa fai nane madi nang deh, pun nane? Biar fai nane nang madi mende. Oh, gah mende. Senting kaji mun fai kini. Abo? Kaji saja. Maman sih? Apang na. Boroman sih berada di nerah. Nape nupe apang. Malah ini kaji saja. Bisa, masa ada? Kaji ada? Hah? Nenek, jadi nenek, kaji ada? Ting nenek maju nih. Hai. Mừng lại á. Mừng lại. Birthday boy ni Bima nih. Kayak kakang nih nu sung pakai kayak lighting yau apa satu nana. Neng kaji mana mana kayak? Kaji mana dah suruh bidang. Oh deh. Kaji lah bu. Sembur. Dah sampai di nang. Deh. Deh. Kaji sembur na. For जाबाय ना एकदम खोमसि नुदो भिडिअखौ लोगोफोर नै दे नै आलासिफोरा जों जाखांनाय लोंखांनाय समावसो मोनफैबाय नोंसोर गाज्रि मोनजाबाय ना मोनजायाखै आलासिफोरा मोनजाबाय ओमफ्राय साहा गाज्रि मोजां जादों नै बिसोरो सिफुं ट्रेनाव फैदों बरपेटानि आलासि बिसोरनि गामिखौसो मिथियासै बे माबा इखौ जानाया गसाइ गामिसो जों बिराद जादों माथो नोंथांमोन माइ जादों इखौ जादों गासिबो मा लोंबाय गासि जाबाय दे नै गाज्रि मोनजाबाय ना नोंसोरो जाबाय दे
Gaji kamu paling na? Ami akan logan hai. Gaji sa menjabai na, melengbai na? Sab जाजोब्बाय लोंजोब्बाय गैलानो आरो दा गिरिया मा होननायबाय हादों खामोनाय दोननाय मोजाङानो जादों गोजोनखौ जानानैसो मोजां जादों ना? गोथाव जादों ना? गोथाव जादों आइटेमफोरा मोनफैजोबाखै नामा? फैगासिनो दं फैगासिनो दं लासै लासै फैगासिनो दे जादे Kalang goथाव जादों ना? दे आदै गोथाव जादों ना जाया? दे जादे अ आदैया अमा जायोना जाया? दे जादे अमा जादों ना ना जादों? आंनिया ना अमा जाया नोंथाङा? बर' नङा ना बुंदों दे गोथाव जादों ना जाया? गियान गोथाव जादों ना? गोथाव जादों? Beting nào na? Giandi Pungkin Piangsu Asal nama kau? Giandi kau? Dah ada. Mau apa? Gothाव जादों ना Pujut? Sampai dah sih. Phải cái món đó. Lá burger. Ada nang budai begitu nang budai. Phải lâu sao xuân phải chi? Halo sini nai. Himu. Halo sini. Vâng, này là ba lại gần ăn có ba chồng em video gần đây đấy Người vậy khác xin mấy đăng là có phải thì cả mình gần có một chuyến thì điều có phải những người trong phòng bạn bạn nói thì Gothाव जादों. Ini जादों. Nah. YouTube channel. Gothाव जादों ना दा? Jadi tambah lagi nih gitu mak. punya kami banggo mabai di gesem birat alu gosok har sene opor nangor ba be hor di man hor ta na higan no home delivery dia lagi Malik bisa gitu